लाख'नो हायै खुसि हिउज पाब्लिक गेदारिं बोहैथि बोसोरनि 13 मे खालाराव समाज सिबियारि सानमनजय बसुमतारी एबा जायखौ बुग्ला होननानै ओनसोलाव मोनथियो बिथांमोननि हानजानि राङारि मददजों बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव बैसागु बिदायखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारी, इएम फ्रेस मोसाहारि आरो गोबां माननि आलासिफोराबो बाहागो लाफैदों। समाज सिबियारि सानमनजय बसुमतारी बिथांमोननि हानजाया बे बैसागु बिदाय खुंफुंनायाव हांख्रायनानै लाबोदों मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि फुकन बर', मेनका बसुमतारी, नितामुनि बर', प्रेक्टिकेल बसुमतारी आरो जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरिफोर। आरो बे हाबाफारिखौ रंजा बाजायै खालामनो थाखाय मोसागिरि बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि सुदेम सनाराम सियारिजों लोगोसे गोबां जाखांफुनाय मोसाखावरिफोरखौबो हांख्रायनानै गाजा गोमजायै खुंफुंबाय। समाज सिबियारि सानमनजय बसुमतारीया जोंनि डिजिटेल बड' निउजनि गेजेरजों फोरमायदों दि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावदों आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानानै बे हाबाफारियाव गोग्गोमै जाफुंहोनायखौ गोजोननाय फोरमायदों। एकदम निउलि रेजिस्टार जाबाय बेखौ जोङो बेनि थ्रुयैनो जोङो खुंदों। दा बेयाव जोङो बेखौ लानानै ओरैबायदि मोनसे सिमां दङ आरो बेफोर गासिबो सिमाङा जोंनि बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा सारनि दैदेननायाव दा सरगा खुंनायाव जाजोबनाय। सिगाङाव जोंनाव जेबो गैयामोन, दा नैबे पर्यायाव फैनो हानाया जों बिराद लाखि। बर'फ्राबो ओरैबायदि लाखि जोंनि बिटिसिनि एरियानि कमप्लिटलि जाथि जन'गोष्ठिया जोंनाव बेयाव ओरैबायदि जोङो देरगानाय लानो हायो सारनि अननायाव। आंथ' ओरैबायदि एक्साइटेडमोन बेखौ खुंनो थाखाय, खिन्थु ओरैबायदि साक्सेसफुलिबो मोनबाय दिनै। ओरैबायदि हिउज मानसि पाब्लिक गेदारिं जानायनि थाखाय ओरैबायदि खुसि मोनो। आं सानाखैमोन, खुनु इमाजिन खालामाखैमोन बेबायदि जागोन होननानै, खिन्थु ओरैबायदि खुसि बुंनानै फोजोबनो हाया। लाख'नो हायै खुसि हिउज पाब्लिक गेदारिं। आङो राजनितिक लाइननि माबायाव बिदि गैया, खिन्थु जाथि हिसाबै जोङो मोजां मोनो नैबे जोंनि कालचार, बर' हारिमु आरो जोंनि दानि जौगाफु सेंग्रा सिख्ला दा जाखांफुनाय बेफोरखौ जोङो ओरैबायदि माखासे आपग्रेडाव जाजानो लुबैनानै जों बे खामानिखौ हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो बेल' नङा आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे प्लान लाबावदों। नेक्स्ट नैबे बे बोसोरनिनो 25 इयार्सनि नभेम्बराव जोङो नभेम्बर दानाव बलिउडनि आर्टिस्टफोरखौ माबा मोनसे सिन्था खालामदों जोङो बेयाव खुंनो। दा मोनसे कয়েকदिननि उनावनो जोङो माबा मोनसे कमिटि दागोन। जोङो आपग्रेड खालामनो थाखाय नैबे बाथौ खेराइ रिजर्टआवनो जोङो बेखौ खुंनाय जागोन। बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट, बेयो हाग्रामा सारनिनो बेयो रिजर्टआ। बेयो बुंनो थाङोबा जोंनाव लवार आसामाव एकदम नागिरबाबो मोननाय नङा। आसामाव जोंनाव लवार आसामाव बेखौ टप होनबाबो बेखौ भुल जानाय नङा। जोंनि माने बहुद बेकवार्ड एरियानि मानसिफोर दङ, गोजानाव थांनो हाया। नैबेखिनियाव जोङो बहुद खम बेसेनावनो जोङो बाहाय फैनानै एसे खम राङावनो बा खम बेसेनावनो पाब्लिकफोरखौ बा जोंनि फेमिलिखौ जोंनि माबा मोनसे स्कुल गरम बन्द बा माबा मोनसे बिदियाव जोङो टाइम स्पेन्ड खालामनो हायो। गोजानाव थाङोबा बेहाय माखासे बहुद प्रब्लेम फैयो, रां खावरि फैसा थाखा बेफोराव
माखासे बेकवार्ड एरियानि माबाफ्रा रुरेल एरियानिया बहुद प्रब्लेमाव फैयो बेनि थाखाय सारखौ जोङो रोजा रोजा गासिबो बिटिसिनि मानसिफ्रा थेंक इउ होनांगौ होननानै आं सानो आंनिफ्रायथ' बा जोंनि नैबे ससाइटिनिफ्राय 100% सारखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया माने थेंक इउखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया सारखौ सारनिसिम रोजा रोजा जोंनिफ्राय अराय सम थाबाय थागोन